दिनै जों रुका हालामनि युथ हिसाबै जों दिनै बर' दैदेननाय सरकारखौ मोजां मोननानै बिनि माखासे मावनाय दांनायखौ मोजां मोननानै जों दुग्गां जाफैबाय आरो भबिष्यतावबो जों बे हान्जाखौनो देरहाहोनानै समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय जों नाजागोन रोखोमै जों बे हान्जाखौनो देरहाहोनो थाखाय गुबुन हान्जाखौ देरहाहोनो थाखाय जों खामानि मावलाङो जों सिगां साफ्रोमबो दा बेयाव थानायखिनिया जोंनो बिपिएफ हान्जानिफ्रायनो फैनाय आरो गुबुन हान्जानिफ्राय गैया जों सिगांबो जों बे बिपिएफ हान्जाजों दंखायोमोन 15 बोसोर जों दिनै थाबोबाय दिनै जों 15 बोसोर थासेयावबो जों दिनै गारना फैनायनि माखासे जाहोनबो दङ बे जाहोनखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों गासैबो फोरोंजोबला माखासे जों एसे गोबाव थांनाय 17 बोसोराव बेबायदिथ' जेबो इसु गैयामोन बिसोरनियाव जेनेबा जों गारबोनाय जिहेतु हान्जा बिसोरो माखासे गावबागाव सार्थ बेखिनियानो ओमफ्राय बाखि आदार्स रायजोनि थाखायथ' बेफोरबायदि मोजां खामानि मावनायखौ जों नुखायाखै आरो जोंखौ सुबिदा होयाखैमोन जों दा जोंनि इउपिपिएलआव हाबनायनि जाहोना जाबाय जों जेनेबा इउपिपिएल दोलोखौ जेनेबा जों जमाहै जि हायो जेनेबा जुगदान होनो थाखाय जों सापर्ट होनो थाखाय दिनै जों बिपिएफ दोलोनिफ्राय ओंखारबोबाय आरो जों उनावबो जों जेनेबा इउपिपिएल दोलोखौ जों अरायसम जेनेबा जुगदान होगोन होननानै जों खोथा होनाय जाबाय आं बिपिएफ दोलोनिफ्रायबो जुगदान जानो फैदों आं दायो बुंनो सानो दा जों जेरै बिपिएफ दोलोआव जुगदान जानो फैदों गासैखौबो लोब लोब फैनो खावलायनाय थाबाय